Gendra 50,000 malah kan aku mah 50,000 नै Gendra खुलुमबाय लोगोफोर आं बे खबथाय इउटुब चेनेलाव गोसो गोरबोयै ओमफ्राय बयनिसिमबो ओमफ्राय दिनैहाय आङो नोगोर गोबावनि उनाव भिडिअ लाबोदों आरो ओमफ्राय लोगोफोरा नायलांबाय थादों आंनि भिडिअआ माबोरै जागोन ओमफ्राय दिनैहाय भिडिअआ मानि थाखाय जागोन होनबा अमा फार्म खालामनो नागिरदों जोंहा ओमफ्राय अमा फार्म खालामनाय जायगाखौ आं नोंसोरनो खिथानो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि बिखुनजोआबो खिथागोन ओमफ्राय लोगोफोरनो बेखौनो एसे शेयार खालामलायनोसै आरो ओमफ्राय जाबाबो जायाबाबो खलदेबाबो लोगोफोरनिसिम नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबाबो गोदानै दङबा साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै ओमफ्राय एसे आंहाबो भिडिअ इन्टारेस्ट दं आरो ओमफ्राय लोगोफोरनि गेजेरावनो मोजाङै मोजां जौगालाङोबा जोबोर गोसोआ गोजोननाय थागोन आंहाबो ओमफ्राय लोगोफोरनि खिथालांनोसै आङो थ'दो बिदिब्लालाय नायलांबाय थादो हनै बोरमाया जोंना अमा फार्मा अमाया माबेसे बायजेनखो माबायाव मासेयाव बेसेबां दामा दा साराय तिन माबा लायबाय नोङो थिं लाबोदों न'नि थिं बान मोनसे लाबाय बान मोनसे बारा लादों खरनि अमा खासि नै सोरनोबा हाबायाव नांगौबा लांफैनो हागोन आरो जोंनाव नै केन्द्रा सिखार नै केन्द्राया नै मासेनो थोखागोन ओरैबायदि गोलावबो गिदिरबो नै खासि आरो लोगोफोर सोरनोबा हाबायाव नांगौबा जोंनाव लांफैनो हागोन अयथासार मोजां नुखानाय फाखा लुबा सुनांगौ नालाय बेखायनो बैयाव सलारनि बरिं दंखायो नालाय ओरै दैया थाब बोनानै मोननायनि बेहायनो बानायखानोसै आरो ओमफ्राय जों दा लुनोबो हानाय माबा लुनो हानाय नङा नालाय सिमेन्टखौ बायथ'नो हानाय नंला दा दैज्लांबो दिन जाबाय माइ गायनाय मानाय हालेवनाय मानाय ओमफ्राय दा आङो अमाखौ थिंल' खोबनानै दोनथ'सिगोन आरो ओमफ्राय नेट होगोन आरो जिंखौ नेट होथारखागोन ओमफ्राय थालाखौ खालामनांसिगोन थालायनोसै आं एबार थालायला होमबालाय लोगोफोरनो दिन्थिलांबाय थानोसै आरो आङो बानायनायखौ ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो आरो ना लोगोफोरखौ खिथालांजोबगोन आङो बेसेबां मोनो बबेथानि इउटुबाव नै बा अमा गन्द्रा जायगा नायबाय आरो जों नै बेयावनो खालामगोन बैजों बवारिं थाबाय ओमफ्राय नैबेजोंहाय अमा गन्द्रा थाबाय आरो नै ओरैहाय फख्रि थाबाय नै ना फिसिनो बैजोंहाय थारुन बागान गोजा नै गय बागान थारुन बागान गासिबो दंजोबो जोंनाव नै नावलाय मानि खालामगोन गन्द्राया बाव मा खालामगोन आयै अमा गन्द्रा लुनो नागिरदों सिमेन्ट बायथ'नो हायाखै ओरैनो थिंल' खोबनानै ओमफ्राय ओरैनो हाखौल' खोनानै दोनथ'गोन ओमफ्राय मेसेङाव थालायनोसै दा माबा बायजेनबाय अमाखौ दिनै नै जायगाया बावनो आरो ओरै गुवार गुसेब नङा दे नैफोर गाम्बारिखौ दानफायनांगोन नङाबा एसे न'आव माबानाय नङा ओमफ्राय हरै ड्रागन थाबाय आरो नै ड्रागना बांद्राय मोजां जायासै लोगोफोर फोसाबनो मोनाखैना बेस्थ' जादों न'आवबो एसे खामानिफ्रा ओंखायनो फोसाबनो मोनाखै नै होबाय लागाव गोदो बिफाया बिदि मोसायो खोमालै बिसिना बाबारे बाग्रुम्बा